जों दा मोनसे न'खराव मोनफैनो हादों जोंनि गोदोनि लामा गोलावनि गान जात्रा गाननि अस्ताद अनिल ब्रह्मनि न'खराव बे सानाव सफैबाय नों फैयाखै नोंखौ फैनो थाबाय दङ माबाया गवालपाराना सानजारि हिनजाव सिनायनोबो हाया जाबाय सोरजाखो नोंलाय गवालपाराना सानजारि हिनजाव सिनायनोबो हाया जाबाय सोरजाखो नोंलाय दुफां बोथोर सान्दुं रिन्दाव जिरहां जिरहां खालामोन नों फांसे फांसायाव अनिल ब्रह्मनि बारि बागान पुखुरी ना फिसिनाय फिसारि एसेयावनो जों फैफिनगोन जोंनि गुबै थांखिया जाबाय जोंनि गोदोनि लामा गोलाव होनना बुङो बे लामा गोलावनि जिथु गान लामा गोलाव माने लामाया स्टेजनि मोनब्रै साइडजों मोनब्रै लामा थायोमोन लामा गोलाव गोलाव बेजों दावहा नाङै फैनानै मेइन स्टेजाव बेबायदि नाटकखौ खालामफैयो बै मुगानिनो बिथाङा सासे महरगिरि लोगोसे बिथाङा फावथिना खालामो बिनि अनगायै बिथाङा सासे लिरगिरिबो आरो दैदेनगिरिबो बिथाङा दिन्थिगिरिबो मेथाइ रोजाबगिरि जों गोबांखौ जों बुङोबा बिथांनि बे महरगिरिनि बिथांनि जि रोंनाय रोंगौथि बेखौ जों फोजोबनो हाया बेनो दा गुबै बे माने हान्जाखौ दैदेनदों मानगोनां गंगाधर रामसियारिया बिथाङा गासैबो मोगा मोगिनि माबाखौ सामलायनांगोन जयन्त केरकेटारि एक्टरानो मा सिनेमानि गोदान सिनेमा बानायगोन जों मा नामा सिनेमानि बेखौ डिक्लेयार खालामबाथ' बयबो मिन्थिगोन गतिके बबे एवार्डसिम जों थांनो नाजागोन जोंथ' इन्टारनेसनेल माने अस्कार एवार्ड थांनो नाजागोन जोङो अस्कार एवार्डखौ जोंहा बर'फ्रा दासिम मोनफेराखै नालाय बेखौ जों लानो नाजागोन फिल्म एवार्ड बेस्ट बे अनिल ब्रह्मनि गोजाम न' सोरगिदिं मोनसे थासारि नुनो मोनदों बारि बागान ग्रोम ग्रोम जोंनि गोदोनि लामा गोलावनि लामा गोलावनि सासे एक्टर अनिल ब्रह्म बिथांनि न'आव जों मोनफैनो हादों गिबियावनो जोङो गोबां बेहाय जोङो फैदों बिथांनि गाहाम हामलायारि गिबियावनो बिथां जयन्त केरकेटारि बिथांखौ सिनायथि लानो खावलायनाय जाबाय खुलुमबाय आंनि मुङा जयन्त केरकेटारि आंनि गामिया हावलि बेन्निबारि दा आं बाङालिपारा गामियाव फैदों आं बाङालिपारा गामिजों अनेक सिनाखि बेयाव आं गोदोनिफ्रायनो फैबाय थाखानाय बेहाय आङो कर्न नार्जारिनि बे मा होनो बे बाङालिपारायाव निस्सय नोंथांनि डिपार्टमेन्टनि माने अफिस दं बे जे बरिया बाङालिपारा नार्जारिनि जिथु समबाय बे समबायानो माने आं बेयावनो फैयो बेयाव जि इलेक्सन जाब्लाबो बेयावनो आं थाफैयो बरिया मिथिना मोजां मोनबाय नोंथांनि जे गाहाम हामलायनाय आरो जोंहा बैहाय माने माबा दं पिसिकालचार दं मोनसे बेयाव ना गोरान पेकेजिं जागासिनो दं गोदानै बे बाङालिपारानि गेजेरावनो मोनसे ना गोराननि पेकेजिं खालामनानै साप्लाइ खालामगासिनो दं बरिया बे जोंनि बर'फ्रानो लोगो नांनानै बे खामानिखौ मावगासिनो दं बे जोंनि नोंथांनि निस्सय थुलुंगा थागोन बेयाव डिपार्टमेन्टेल हिसाबै डिपार्टमेन्टनि आं जिहेतुके मुरब्बि जाबाय नालाय मुरब्बि हिसाबै आं बेखौ बिथोन होनाय लेखा बिथांमोना मावनानै दिनैहाय एसे जौगाखां जानो हादो होननानै आं बरिया सानो आरो थेंक इउ हावलिनिफ्राय बिथां मोनसे बिखेक प्रग्रामाव फैदोंमोन बेहाय जों हाबफैनो हादों बिथां औवारि नोंथाङा गावनि सिनायथिखौ होनांगौ आङो जोनोम जायगाया जाबाय हावलि मुजानि दुवासुर जायगानिमोन नाथाय आं दा बेहाय थाया आं उदालगुरि डिस्ट्रिक्टआवसो उदालगुरि टाउन खाथियावनो थायो आं उदालगुरिनिसो जायो बरिया नोंथांखौ लोगो मोननानै नैबे
माने गोजोन बुब्लियाव लोगो मोननानै जोङो जोबोर गोजोननाय मोनबाय। माने आं बिथां गंगाधर रामसियारिनि जेब्ला माबानि आबसुनि प्रेसिडेन्टमोन अब्ला जों बिथांमोननि उन माने थांफानाय बा बिथांनि मिथिङाव जों थाफानायमोन आरो। बरिया बिथां अनिल ब्रह्मनि न'खराव जोङो गोबां सुबुं जों जमा जानाय नुनो मोनदों। बिनि मादाव अनिल ब्रह्मजों नोंथांमोननि सोमोन्दोआ मा मा जायो बेखौ बुंना लादो एसे दे। बिहामजो गोजा जायो। अनिल ब्रह्मनि बिहामजो अनिल ब्रह्मआ बिथाङा साबैसे फिसाला दंमोन? नों अनिल ब्रह्मनि फिसालाना? फिसाला नाम उपेन ब्रह्म लिरो स्कुलाव न'आव गाबज्रियोमोन आरो दंमोन ना? बे गोदोथारानो गिदिर आदसा खासेया डिब्रुगड़आव नामा मा नाम? ओरैनो गोदोरा मानब ब्रह्म। अनिल ब्रह्मनि फिसाला मानब ब्रह्म ना? मानब ब्रह्म बिथाङा दुगैनो थाखाय रेडि जादों। थेवबो बिथांखौ सिनायथिनो थाखाय जोङो बेहाय एसे माबाखौ लानाय जाबाय। गोजोननाय थाबाय। बे समाव जोंजोंनो फैफानो हादों बागानपारानि दिपकआ गावनि सिनायथिखौ एसे होदो। मा मावनानै दङ मा मावनानै दङ दासान्दि? खुलुमबाय, आंनि मुङा दिपक कुमार बर'। आङो जोंनि CHP सार जयन्त सेक्रेटारि सारा आंखौ लाना फैनायलाय आं दा जोंनि CHP माने नोंथाङाबो कअपारेटिभआव? आङो कअपारेटिभ 2 नं मैदम बास्का बहुमुखी कमिटिनि नेहाथारि। ओमफ्राय बिदिनो सारजों लोगो नांनानै मोजां सारनि हेफाजाबाव खामानिफोरखौ मावबाय थादों आरो रायजोफोरखौ अनसायनो सुबिदा मोनदों। साराथ' जोबोर अनसुला नालाय। बर' थुनलाइ आफादनि बिथाङा आफादगिरि जादोंमोन ना? बरिमाखा हालामनि एसिस्टेन्ट सेक्रेटारि लोगोसे बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमनि बिथाङा बरिमाखा बियाबनि बिथाङा गिबियाव नेहाथारि बिनि उनावहाय आफादगिरि जादों। बिथाङा फोरोंगिरि खामानि मावो दासिम रिटायारथ' जाथ'वाखैना? मोजां मोनबाय गोजोनबाय। जोंहा नै सासे दंबायो खानाय गोलाव सिनायथिखौ होदो जोंहा खानाय गोलाव हिसाबै। दे नामखौल' बुंदो दे। आंनि नामा बिजु रामसियारि। बरिया थेंक इउ। सिन्ताबतीनि आरो मा नाटकखौ लिरबावदों बेफोरखौ मुंखौ बुंलांदों। दयमालति जोबोद फेमास जादों बेयो। जौ आरो जुवा बै समावनो मानो मुगै जाखो फिनजुलि देरगानायनि बान्था अननायनि साव गांबेसे जाहैखो आथखान गावनि लिरनाय आरो बियो गुबुननि नायजाबफोरखौथ' आरो खालामबावनाय दंसै नङा होमबा? नोंबोथ' फंनैसो जाखांफुनाय फावखुंग्रि महरै आदानियाव सोंनो गोनां माबा लुबैदों? गोबां सोंनो गोनां दङ। आंबो बिराद मिथिनो लुबैनानै दङ आरो आं आयंखौनो होननोसै। आयं नोंथाङा नायजाब लिरनायनि अनगायैबो बा बे अनफावरि आफादखौ सालायनायनि अनगायैबो आरो गोबां बे ड्रामाफोराव एक्टिं खालामदोंमोन नामा? बेलेगनि लिरनाय ड्रामायावबो एक्टिं खालामदों आरो निजे लिरनायावबो निजेबो एक्टिं खालामदों। आरो जोंजों दङ जोंनिया कअपारेटिभनि CHP जयन्त खेरखेराबो गोसोआव माबा मोनसे जाखांनाय सोंनो गोनां थानो हायो। एसे बे समाव एसे बुंनो हायो। ओरैनो आयंआ बै बबे नायजाबाव बे फावफोरखौ लादों? आं जिखिनि माबा दा गुबुन बिफोरनिबो फाव लादेरदोंमोन ना। बबे नायजाबनि मुंफ्रा? गनग्राम सियारि लिरनाय। गनग्राम सियारि बे बादलिपारानि फाबनि बाहागो दबथाय दुथां अके आरो फैथों बारहुंखा ओमफ्राय गलकनि ड्रामा गलक ब्रह्म बिनि लिरनायावबो गांसे ना गांनै ड्रामायाव
रुल बे समाव जोंनि नायगिरिफोरनि अनसायनाय माबाफ्रा माबायदिमोन गोदोनि जिहेतुके नायजाबफोरखौ जों मोनासै नालाय बै समाव जेब्ला नायजाब दिन्थिफुंनायफोर जादोंमोन बे दिन्थिफुंनाय समाव रायजोफोरनि जि अनसायनाय बे अनसायनाया माबायदिमोन अनसायनाया आं खोब मोजाङानो मोनदोंमोन आरो समाव बोले बहुतानो बुंदोंमोन बोले नोंसोरनो माने फोथांना लाखिदोलै ओरैबायदि बुङोमोन आरो फोथांना लाखिदो बर' हारिनि दायो अनिला जोङो मिथिगौ जोंनि गेजेराव माबाया सेखानि चन्द्रकान्त मुसाहारिनि सोरां मन्जु थियेटारा बोसोरसेनि उनाव 50 बोसोराव हाबसिगोन आरो बिथांनिया जोनोम जादोंमोन बिथांनि थियेटारा सोरां मन्जुआ 1974 आरो 79 मायथाइयाव दिनै जों मिथिनो मोनबाय जे अनिल ब्रह्म आदाया गावनो 1963 मायथाइनिफ्राय लामा गोलाव नायजाब आफादखौ दाना लादोंमोन बिनि उनावनो बिथाङा गावनि बिमानि मुङावनो अनफावरि बे नायजाब आफादखौबो बिथाङा खुलिना लादोंमोन जों रायजो राजानो आरोबाव मिथिहोबावगोन माखासे माने खोथा दङ जोङो खोन्दो खोन्दो बेखौ लालांबाय हागोन मानो होनोब्ला जोंहा बिथांनिफ्राय मेथाइखौबो खोनासंनो गोनां दङ मानो होनोब्ला अनिल ब्रह्मआ पार्ट खालामनाय लोगो लोगो रल बा फावखुंगुरनि बा माबा खालामनाय लोगो आगोलावबो बिथाङा मेथाइबो खननो गोरोंमोन नङा होमबा बिथांनि दोंनैसो मेथाइखौ लागोन जोङो ओइ धाननि खलि जुगनि बर' सिखोला नोंसोर बर' सिखोला नोंसोर बर' सिखोला देलायनायखौ नायोबोला सारि मेख्लाजों हारसा हिन्जाव होननानै नायफिनजानाय नङा नोंसोर बर' सेंग्राजों हारसा हिन्जाव होननानै रायदाव जानाय नङा नोंसोर बर' सेंग्राजों ओइ धाननि खलि जुगनि बर' सिखोला नोंसोर बर' सिखोला देलायनायखौ नायोबोला सारि मेख्लाजों हारसा हिन्जाव होननानै नायफिनजानाय नङा नोंसोर बर' सेंग्राजों हारसा हिन्जाव होननानै रायदाव जानाय नङा नोंसोर बर' सेंग्राजों समायगौबा गानदों नोंसोर सारि मेख्ला फानफब फुनफब मेरायफब समायगौबा गानदों नोंसोर सारि मेख्ला फानफब फुनफब मेरायफब हाय हाय रे गावनि जागा मागा महर गोसो खालामना लादों नोंसोर गांगबो गब हाय हाय रे गावनि जागा मागा महर गोसो खालामना लादों नोंसोर गांगबो गब ओइ धाननि खलि जुगनि बर' सिखोला नोंसोर बर' सिखोला देलायनायखौ नायोबोला सारि मेख्लाजों हारसा हिन्जाव होननानै नायफिनजानाय नङा नोंसोर बर' सेंग्राजों हारसा हिन्जाव होननानै रायदाव जानाय नङा नोंसोर बर' सेंग्राजों खलि जुगनि बर' सिखोला नोंसोर बर' सिखोला नोंसोर बर' सिखोला समायगौबा गानदों नोंसोर सारि मेख्ला फानफब फुनफब मेरायफब समायगौबा गानदों नोंसोर सारि मेख्ला फानफब फुनफब मेरायफब हाय हाय रे गाव
गेसो खालामना लादों नोंसोर गावखौ बुगबग हाय हाय रे गावनि जागा मागा महरखौसो खालामना लादों नोंसोर गावखौ बुगबग धरनी कलि जुगनि बर' सिखोला नोंसोर बर' सिखोला देलायनायखौ नायोबोला सारि मेख्लाजों हारसा हिन्जाव होननानै नायफिनजानाय नङा नोंसोर बर' सेंग्राजों हारसा हिन्जाव होननानै रायदाव जानाय नङा नोंसोर बर' सेंग्राजों धरनी कलि जुगनि बर' सिखोला नोंसोर बर' सिखोला नोंसोर बर' सिखोला